रुनिकाटानि मैदम दाखिनगाव होननाय गामियाव बिटिआर इनफो लाबोदों। जोङो दा फुटबल नायगोन बेंटलनि अन्थाइबारि। बे अन्थाइबारियाव जों फुटबल मेट्च नायगोन फाइनाल दि जाब्रांनि मुङाव होनाय फुटबल। नैबे न'खराव दं जों नै बेवहाय दसे जिरायनोसै माने बिटिआर इनफोनि लोगोनि न'। रुनिकाटायाव थांदों बिथाङा दा फैयाखै, ओंखायनो जों नेगासिनो। खयथायाव फैगोन नो? फैगासिनो खामानि बुस्थु आरो बोरै लोगो मोनलायनानै बिसिम फैनो हाखौरा? मथा मथि 12 बोसोरनि सिगांनिनो लोगोखा आरोना। फैलायो जालायखामोन, फैलायो जालायो। बे रुनिकाटायाव आं बिराद थादों नालाय, मथा मथि 4 बोसोरसो रुनिकाटायाव थादों आं। ओंखायनो बेंटल, थुक्राझार, सान्तिपुर, देवस्रि ओरै दादगारि मिथिजोबो आरो। एसे बे समाव दंफां हमो नालाय आङो। दंफां हमनायखाय एनजिअ'आवबो मावोमोन जाहैबाय जोंना बिटिआर इनफोआ। नैबे न'खराव दं जोंनि। फैबाय जानांगौ। जाय हक नोंथांमोनहा नायलांबाय था। जोङो फुटबल मेट्चखौ दा होनोसै आङो, नोंसोर नायबाय थाबानो जाबाय। सोर देरहायो नायनोसै, सोरजोंथाय खेलाखौ आंबो मोजाङै मिथिया। दा नायलांबाय थादो। University Sapaguri Katskatska.
जोङो थांनो ओंखारबाय खोरोमदाव एफसिया गथाम सोखाबाय बिसोर देरहाखासिगोन दा बेनिखायनो जोङो थांनोसै दा जोंहा सासे फंबाय दङ अन्थाइबारिनिनो बेंटल अन्थाइबारि बिथाङा जोंनि साबस्क्राइबार नैबेनो दा बे फंबाया जोंखौहाय साहा लोंहोनो नागिरदों दा खाथियावनो लामा सेरावहाय दखान होनाय दं जोंनि बर'फोरनिनो एसे जाथावथाव दा फंबायाबो लेंनाय हिसाबै जोङो साहा लोंलायसै ज'नो दा बेनिफ्राय साहा लोंखांनानै जोङो थांफिनगोन आरो दा बेनिखायनो मा साहा दङ मा जाग्रा दङ बेखौ जेखौ मोजां मोनो बेखौ जानोसै जों ज'नो बेनिफ्राय जोङो थांनो ओंखारसै दा अब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोजोन्थों बाहेरायाव फैबाय आङो साहा लोंसै बिराद बिफां बारि बारा गोजानाव थांलालै